Hello everyone, गोसोखौ खुलुमबाय फिन खनसे दिनैहाय गोबावनि उनाव ब्लग स्टार्ट खालामदों आङो दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना आङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दायो रेडिथ' जाथ'वाखै दा रेडि जानोसै बेखायनो रेडि जानायनि सिगां नोंथांमोननो आं शेयार खालामनो होननानै आं खालामनाय जाबाय मोनसे जायगायाव थांगासिनो आङो नोंथांमोना नायलांबाय था आं माहा थांगोन नोंथांमोननो आं शेयार खालामगोन दायो आङो दसे उन्दुनायमोन आरो ना 12ता बिदि जाबाय दायो टाइमा 12तानिफ्रायसो स्टार्ट दिनैहाय ब्लगखौ दसे उन्दुना दायो सिखारबाय दायो आथिं आखाइ सुनानै फ्रेस जानानै ओंखारसै आरो ना माहा थांगोन नोंथांमोना देखायबाय थागोन नायलांबाय था दिनैनि भिडिअ स्टार्ट बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना ओरैबायदि दुगैनो नागिरदोंमोन आङो खिन्थु एकदम नै दैया ओरैबायदि गल' बोथोराबो अखा बोथोर ना दायो फुरा अखा फुंनिफ्रायनो अखामोन मैयाबो अखा फोदों अखायानो गारनो रोंला दाहालागै दायो आं आथिं आखाइ सुनो नागिरदों नोंथांमोननो देखायगोन आं दैसाया माबायदि मैला हायदों नोंथांमोना नायलांबाय था नै ओरैबायदि गल'ना दैयानो नै बेयावसो दुगैनो हागोनलै इमान गल' अखा फैदोंना नै ओरैबायदि गोजौथिंबो नै ओरै नांबाथाय माने फुरा माबाखौनो मोनखायो बालिखौनो मोनखायो आरो ना ओरैबायदि गल' दैखा माथो खालामनो गल'बा बेयावनो आथिं आखाइ सुनानै रेडि जानोसै आङो माहा थांगोन नोंथांमोना देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ बिदिब्ला आं दायो नै फुरा रेडि सेडि जाबाय रेडि जानानै आं ओंखारबोबाय दायो आधा रास्ता मोनलायलायबाय फैयै फैयै नोंथांमोना नायलांबाय थादो फुरा माहा थांदों नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला थांसै गोसोआव आगै साननाया बारा जायो लामाफोर आन्दायबायोबोला नोंनि दरखङाव थांगोन फैफानो हायाब्लाबो आगै सेरायथो सावनानै हरनो खोमसि खोमलाव थाबायोबोला हाखराव आं गोग्लैगोन बोहैलाङो गोजाम फैसालि जेब्ला नोंजों थायो माबोरै दं हायनारि आगै नोंखौ गोसोखांदों आं अन्नानै फोरमायहर दायो सफैबाय आब'नानाव हायदों आरो ना जोङो उदालगुरियावहाय आब'नानाव हायदों ओमफ्राय आब'नानिफ्राय दायो जोङो आरो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोननो बिदिनो शेयार खालामनो नागिरदों टंलायाव थांनो नागिरदों बेखायनो फिसा भिडिअ खालामबाय नोंथांमोननो शेयार खालामनानै नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय टंलायाव आरो मा खालामो नोंथांमोना आं शेयार खालामसै टंलायाव थांनो नागिरदों जों गासैबो आब' गुमै आं जमा थांनो नागिरदों आरो ना टंलायावहाय मोनसे खामानि दोङो बे खामानिखौ लानानै थांनो नागिरदों आरो ना अखा फाया सानाव अखा फैगोन ना मागोनथाय अखाफोरखौथ' पुरा अखा बोथोर ना दायो अखायानो गारखाला बेखायनो नोंथांमोना शेयार खालामनानै आं खालामबाय भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांबाय थादों जों दहायनो मोनफैदों नैबेयावनो हाबनायमोन फिसा बुस्थु लाबाय नोंथांमोना आं दायो न'आव थांनानै देखायगोन आं मा बुस्थु लादों नोंथांमोना नायलांबाय थादो दं आं मा बुस्थु लाखो दायो न'आव थांनानै देखायगोन आं दिनैहाय नेक्स्ट दे मैयाहाय आं टंला थांदोंमोन ना ओमफ्राय थांनानै आङो नोंथांमोननो मा लादों आं नोंथांमोननो आं शेयार खालामाखैमोन खिन्थु दिनैहाय आं नोंथांमोननो आं शेयार खालामनो सानबाय आं मैयानि दिनाव मा बुस्थु लायनायमोन आरो ना नोंथांमोना आङो देखायनोसै आरो ना मैयानि दिनावहाय आं मा लायदोंमोन दखानखौथ' खोन्थिखादों मैयानि दिनावनो ओमफ्राय सोरबा सोरबा गेस खालामनानै मोनबाय जानो हागौ मा बुस्थु मा अबे दखानाव थांदों नोंथांमोना मिथिखागोन नै बेखौनो लायनो थांदोंमोन आरो ना बिनि सिङाव मोनसे बुस्थु दङ बे बुस्थुखौ लायनो थांदोंमोन आरो ना आं मैयानि दिनावहाय नोंथांमोना देखायनो आं दिनैहाय शेयार खालामसै मैयाहाय माने आं थांनानै बारा माने
आङो गारि गाखोनोबो हाया बे कारनावहाय आङो माने थांनायखौबो आङो बारा भिडिअ खालामनो हायासै फैफिननायावबो आङो भिडिअ खालामनो हायासै गारि गाखोबाला माने खर' गिदिङो आरो गोबानो ओंखारो बे कारनावहाय आङो गारियावहाय भिडिअ लाबाय थायासै बेखायनो आं देखायासै थांबाय थानायफोरखौ लामाफोरखौलाय माथो देखायबाय थाबावनो आरोना जेखौ नांगौ जानानै थांनायमोन लायनो थांनायमोन बेखौ लाबाय ओमफ्राय फैबाय आरोना दा नोंथांमोना आङो शेयार खालामनो नागिरदों मा बुस्थु लाना फैदों आङो नोंथांमोना बेवहाय बेबायदि माबाखौ नायबाथाय बक्स नायबाथाय मिथिखायो माबा मोनसे बुस्थु होनानै बेखौनो लायनो थांनायमोन आरोना आङो नोंथांमोना आङो देखायनो ओरैबायदि मेंनानै गारि गाखोनानै खर' गिदिंनानै माने फ्रेस जानानै उन्दुबाय भिडिअ खालामबाय थायासै आङो माने माखैथाय मोननै बुस्थु लाना फैदों आरोना फिसा फिसा मोजां नुगोन बेखौ लायनो थांदोंमोन आरोना फिसा बेनि आंना गन्थं गुरुंबो गैया नै सिफुं नागिरदों आङो माने सिफुंसै दायो सिफुंहैनो नागिरदों आङो माने सिगां दंमोन बेयाव दंमोन सिगां दंखायोमोन खिन्थु आं बिदि जाबाय खोमानानै ओमफ्राय दायो गानफिननो लुगैदों आरोना बे कारनावनो आङो माने लायस्राबाय आरोना बे बुस्थुखौ बेनोसैमोन आरोना आंनि मियानि थांनायनि भिडिअआ मा बुस्थु लायनाय नैबेनि लायदोंमोन आरोना गन्थंनि सना लायदोंमोन आङो गाननो लुगैनानै जा अन्थाव जि गाननो लुगैबाय माला सिफुंहैगोन जाखादों ना तारातारि सिफुंहैनोसै नामारनो खिन्थु गोसा गिदोंबो आरोना गुरुं फलंगोन ओरैबायदि गोसोआव गिखादों माबायदि जायो सिफुं बे माने गन्थं सिफुंनाय भिडिअखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आं माबायदि रिएक्सन होयो नोंथांमोना आं शेयार खालामगोन बेनोमोन आंनिया मैयानि मेन थांनायनि टारगेटआ सना लायदोंमोन आरोना आं फिसा फार्स्ट टाइम आं बिदि खुद बायदों आरोना आंनि थाखाय फिसा लासै लासै खोमानिबो गोनानि लासै लासै बायलांनो हायोबा बायलांसै फार्स्ट आंनि लाइफआव जा मोजां गिदिर गिदिर दंमोन खिन्थु मोजां दंमोन आंना समायाना एसे गिदिर गिदिर गाननो बेखौनो आं फिसा फिसा लाना फैबाय आरोना बे गन्थंनिखौनो मोननैखौबो बेखौनो लाना फैबाय आरोना मोनसेखौ गानबाय थानो बागोन होननानै साननानै माने सोलाय सोल' गानबाय थानो होननानै आङो माने मोननै लाना फैस्रानाय जाबाय आरोना थेंक इउ जायफोर आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंखौ बिदिनो सापर्ट होबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक खालामदो आरो जेसे हायो नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंनि फिसा ब्लगखौ नोंथांमोना आङो शेयार खालामबाय बे लायनायखौनो मेन आंनि थांनायनि उद्देश्यआ बेनोमोन आं सना लायदोंमोन आरोना आंनि थाखाय जायफोरा नायबाय आंनि भिडिअखौ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनो अननाय होनायनि थाखाय नोंथांमोना गोदानब्ला नाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला थेंक इउ आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनाय जाबाय बाय बाय